बोसोरसे। बोसोरसे जाबाय। दायो नोङो बे हौवा गोदानजों थांनो गोसो आरोना, गोजामजों थांला? आंनि गोदान भिडिअ'आव नोंसोरखौ बरायलायबाय गाइसमोन। नै दा आं मोनसे भिडिअ' लाबोगासिनो दङ, नोंथांमोना नायलांदो। नोंथांनि हिनजावा गोमानाया बेसेबां? गोमानाया मैया हराव माने बिसोरो गोमादों आरो बे मैया फुङाव ओमफ्राय हमना दोनबाय आरो। गोबाव गफुराव? गफुराव। नोंथाङा मिथिखायोमोन नामा बे माबाफोर बिदि गोसोनाय माबाफोर दं होननानै? आं मिथिया, जेबो मिथिया आं। नोंथांजों सोंफोर न'खराव दावराव दावसि जादोंमोन नामा? दावराव दावसि जेबो जायाखै जादों। दावराव जाखाया, बिफायाबो रायखायाबो। ओमफ्राय खारलायबाय बाजैमोन आदामोन बर'फोर हमजालायबाय ट्रेन स्टेसनाव। हौवाया क'क्राझारनि, हिनजावा कार्बि आलंनि। 3 बोसोर गोसथोलायनाय जाहैदों। दा हौवानि गामिखौनो मोनथिबावा हिनजावा। खारनाय दोनखारनाय ओरै। दा बे नोंथांनि बिसिनो मोजां मोननाय सोर, बबेनि हौवाया? माने आंबो दा सोंनाय जायाखै नालाय, हौवाया नामखौ मिथिया आरो। सोंदोंनो। दा ओमफ्राय नोंथाङा मा सानो दा? नोंथाङा गनायना लाफिनो सानो ना मा सानो दायो? आं सानदोंमोन, ओमफ्राय खनसे नङा खननै नङा आं अननानै लांदोंमोन। लांनाया दा खनब्रै जाबाय। दा आंबो दा बिसासानो गैला। माने आंखौ नेक्स्टआव आरो बिदि खालामोबा आं मा आंखौ लासिंसिं जाबावगोन आरो होननानै दा। दा मा सानखो नोंथां, डिसिसन नामा लागोन सानो ना लाया सानो? नोंथांनि डिसिसना मा बुंदो। सानो। लागोन ना लाया? लाला। बियो सोरनिबा नारसिननायाव जाया, बियो नोंनि सायावसो सोनारगोन। नों लायोबा लायो, लायाबा लाया, मिथिबाय? लानायाथ' लागौमोन आङो, दा बियो दा थाङा होनदों आरो। जेनेबा आंनिनो बिहामजोमोन नालाय, बियाजै फिसानि बिहामजोमोन नालाय। ओमफ्राय बियो मैया मोनाबिलियाव बिदिनो आं हाथाय बानायनो थांनि बिदि होननानै ओंखारबोदोंमोन आरो बियो जोंनि सेन्टाराव, दिपा सेन्टाराव। ओमफ्राय बेयाव ओंखारबोनायाव ओमफ्राय नेबाय दं आरो न'नि मानसिफ्रा, दासिमबो फैया, अबाव थांखो? ओमफ्राय माबानानै फन हरबाय गथ'आ बियानै। ओमफ्राय फन हरबाय, फनखौ माने दानो थिखाङा। ओमफ्राय थिखाङा थिखाङा, ओमफ्राय दसे गोबाव थानानै ओमफ्राय हरबा मेसेज हरबायनो, र' आं थांगासिनो, माबायावनो दं, आङो दखानावनो दं, बेनिफ्राय लायगासिनो आं बिदि होननानै। ओमफ्राय बिदिनो हरैनो हरैनो माने 11थायानो जालायलांबाय। ओमफ्राय होमबा दसे थानानै माने बै जोंनिफ्राय 9थानि ट्रेन फैयोना माबानिफ्राय जुनाइनिफ्राय। फेसबुकआव रिल्स बानायनोसै, इउटुबाव रिल्स बानायनोसै, लोगो मोनसै, लाइक हरसै, कमेन्ट हरसै, बिदियाव खारफानोसै। बे रोखोमै दा सोलिगासिनो दं बर्थमान रिल्सनि दारै आरोखि। ओंखाम ओंख्रिखौनो संनो मोनथिला, फिसायफोरजों रायजानोसै, बिदियावनो बेलेग लाइन लानोसै, रं नाम्बार लोगो हमसै, बिदिजोंनो खारफालांसै आरोखि दा बाजैमोनहा। ओमफ्राय बेयाव बिसोरो चेकिं बानायनो थांबाय, माने मोनासै नालाय, मानसिखौ नेयै नेयै मोनासै नालाय। ओमफ्राय बेयाव थांबाय, ओमफ्राय थांबा ओमफ्राय माबाबाय आरो ओमफ्राय बेयाव नायबाय, मोनासै। ओमफ्राय बै टिकेट काउन्टाराव सोंहैबाय, माने बिदि बिदि नामनि टिकेट दानफैदों ना? ओं दानदों। सिंगेल ना डाबल? डाबल बिदि होनबाय। ओमफ्राय बिदि होनबाय नालाय, ओमफ्राय हौवाना हिनजावनो, हौवा सासे हिनजाव सासे बिदि होननानै होनबाय नालाय। ओमफ्राय दा नागिरबाय आरो ओमफ्राय बिदिनो माबानि नामखौबोथ' मिथिखायो नालाय, गारिनि नामखौबो लास्टनि नालाय सुपारा। ओमफ्राय खोन्थाबाय, दा जोंना बियानै सासेया नै गहपुराव माबानि कम्पानियाव गारि सालायो। ओमफ्राय बिसोर माने एबसुनो माबानानै नागिरनो होबाय आरो सुपार द्राइभारजों रायलायनानै। ओमफ्राय सुपार द्राइभारा माबानानै होबाय आरो दा हमनाय जाहैबाय। ओं, हमनाय जाहैबाय। दायो न'खरनि जानानै नोंथांमोना, हौवानि गारजेननि जानानै दा हिनजावखौ मा बुंनो सानो? दा हिनजावथ' थांगोन ना थाङा होनना बुंदों? दा हिनजावाथ' जों थाङानो, माने थानानिफ्रायनो ओंखारबोआ, बुद्रुनासो ओंखार लाबोदों जोङो। ओमफ्राय पुलिस हिनजावफोराबो रायबाय जोंखौ, बिदि खालायनाङा, मोजां लां होननानै। माने बिसोर माबा मोनसे जाजानो गियो आरो। ओमफ्राय बेयाव दा बिदि खालायनानै दा थाङाबा जों मा खालायगोन? दा जों दा नोंसोरनो खोन्थासै आरो आं इसिबांखौनो बुंनानै। मोजां मोनलायनाया सानबेसे जाखोमोन? बे बेसे गोबाव जाखो हा? मा नाम गोसा बुंलाय। बोसोरसे जाबाय। ओमफ्राय बे हौवाया अबेनि? क'क्राझार मा जायगानि? सिदानाय ओइ सिदानाय। जायगा क'क्राझार मा जायगानि मिथिया। नोंना मा नाम? गामिया? सिदानाय सिदानाय, नों बिदि बुंनाय जाया। जायगाया मा जायगानि? सिखाव आरो। नोंसिना बिमा बिफानि न'आ बबेयाव? कार्बि आंलं। कार्बि आंलं मा जायगा? बासबारि। दा नों बे हौवाखौनो लानो सानो ना बे गोदान हौवाखौ लानो सानो? सोर सासे डिसिसनखौ बुंलाय। गोदानखौ लानो सानदों ना गोजामखौनो लानो सानदों बेखौ बुंनालाय बुंलाय। नोंनिफ्राय फैनो। दे बुं दे। दे बुं। गोसोनियाव मा साननायखौ बुं। गैया। बे बे गोदान हौवाजों थानो गोसो आरो ओमफ्राय सिगांनि हौवाजों थानायाव माबाफोर नोंनाव माबाफोर उसुबिदा जादोंमोन नामा? नांलाय खमलायफोर जादों नामा सिगांफोर? मानि थाखाय नांलायनाय जायोमोन? माला नांलायखो बेजोंलाय? फैसा थाखानि मानिथो नांलायनाय जायोमोन? नोङो मानि अयथासार नुनानै बेयाव फैनाय जाखो? जेनेबा दायो खारनांगौ मानि गोनां जाखो? मानि थाखाय गोनां जाखो खारनांगौ? बिसानि फंबाया आंखौ माने सानसे ओंख्रि सङाबानो जि रायबाय थायो, सैमानि जात मामानि जात होननानै आंखौ होखारबाय थायो, थां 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 होननानै थायो। ओमफ्राय न'खराव माबाफोर अयथासार खालामोमोन नामा नोंखौ? नों बे बाथ्राखौ हौवानो खोन्थायामोन नामा? आं सहायनानै थायो, आं गावनो मिथिया। ओमफ्राय बे हौवा गोदानजों मोजां मोनलायनाया खै बोसोरसो जाखो? हा, बोसोरसे जाबाय। दायो नोङो बे हौवा गोदानजों थांनो गोसो आरोना गोजामजों थांला? खारलायबाय बाजैमोन आदामोन बर'फोर हमजालायबाय ट्रेन स्टेसनाव। हौवाया क'क्राझारनि, हिनजावा कार्बि आलंनि। 3 बोसोर गोसथोलायनाय जाहैदों। दा हौवानि गामिखौनो मोनथिबावा हिनजावा। खारनाय दोनखारनाय ओरै हमजादों, टिकेट दाननाय माबानायाव हमजानानै दं। दा बिसोरो न'खरनि मानसिया फैनानै मैया लांबाय।